दिनैनि समाव बारग' एनडिबिनि सोद्रोमाफोरा एबा जाय बारग' एनडिबि बिथांमोना रिहेबिलिटेशनखौ मोननो हायाखै एबा सरकारनि जा मोननो गोनां मदद बे मददखौ जुदि मोननो हायाखैब्ला बिथांमोना दिनैनि समाव जिंगासिनांगौ गैया। आरो बे बाथ्राखौ बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि थामहिनबा जिएस बिथां दिलरन्जन नार्जारी बिथाङा बे गोख्रों बाथ्राखौ फोरमायदों, जेराव साननैसोनि उनावनो एबा फैबाय थानाय समाव जाखिनि आद्रा थालांनाय बारग' एनडिबि बिथांमोननि रिहेबिलिटेशन बेखौ थाबैनो होफुंनाय जागोन आरो दिनैसिमहालागै बे भेरिफिकेशन खालामनाया 600निबो बांसिन खालामना दोननाय जादों होनना बुंदों। फैबाय थानाय समाव एबा थाबैनो आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा बे बारग' एनडिबिफोरनि जा रिहेबिलिटेशन मोननो थाखाय आद्रा थालांनाय बिथांमोननि थाखाय खोब गोख्रै खामानि मावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंदों। जेराव बे समाव दिनैनि समाव माखासे बेरेखा दोलोनि सानैसो दैदेनगिरिफ्रा बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बारग' एनडिबिफ्रा थांना थानायनि जेबो राहा मोननो हायाखै एबा गोबाङानो मोननो हायाखै होननानै बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामबाय थानाय समावनो बे समाव एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिदों दि बेरेखा दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना जाबायदि बुंबाय थाथों, नाथाय आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय गोजोन आरो खौसेथिखौ दानो नाजानाय एबा गोजोन आरो खौसेथि लाबोनानै फैदों बेबायदि सरकारा बारग' एनडिबिफोरनि थाखाय थांना थानायनि राहानि थाखाय हर सान खामानि मावबाय थादों। लोगोसे थाबैनो बे रिहेबिलिटेशन साफ्रोमबो बारग' एनडिबिफ्रा रिहेबिलिटेशनखौ मोननो हासिगोन होननानै बाथ्रा बुंदों। जेराव दिनै बारग' एनडिबिनि दैदेननायाव एबा एक्स एनडिबि वेलफेयारनि दैदेननायावनो 4 बारग' एनडिबि एनआइ केसनि गेजेरजों जेल जानानै एबा जेल जानाय 4 दैदेनगिरि बिथांमोना बेल मोननो हाबाय। बे बेल मोननो हानायखौ लानानैबो गोबां मानि बाथ्रा बुंदों गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी बिथाङा। लोगोसे एक्स एनडिबि जाय बिथांमोना एक्स एनडिबि बिथांमोना जुदि रिहेबिलिटेशनखौ मोननो हायाखैब्ला बिथांमोनाबो साफ्रोमबो सासेबो गैयालासे साफ्रोमबो एक्स एनडिबि बिथांमोना बे रिहेबिलिटेशनखौ मोननो हागोन होननानै बाथ्रा फोरमायो। दानिया फैदों बिदिब्ला एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी बिथाङा माबायदि फोरमायदों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। एक्चुअली बियो बेखौ क्रस चेक खालामनो थाखाय जोंहा एडिजिपि सारनिफ्राय हरनाय जादों जोंनि रिहेबिलिटेशन हिसाबै 678। दा जोंहा एडिजिपि एसपि बिथाङा हरदों जे बेखौ क्रस चेक खालामनो आरो माखासे डकुमेन्ट्सफोरखौ कालेक्ट खालामनो थाखाय। दा बिनिखायनो जोङो एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशन हिसाबै जे पासबुक जों बेखौ जेरक्स लानानै बेखौ जोङो क्रस एग्जामिन खालामगासिनो दङ। अबेबा नंगौ अबेबा नङा जों बिनि सायाव सावरायबावगोन। सोरबा सोरबाया साननो हागौ आंनिया थालांबाय आंना माबाय, थारमाने दा जों बेखौनो क्रस खालामगासिनो, जों क्रस चेक खालामगासिनो दङ। नैबे बिटिआर एकर्ड होननानै बुङोब्ला एनडिबिनिल' जेंना नङा, बेजों लोगोसे गोबां दफा मावफुंनायनि थाखाय बे समाव नोंथांमोननि एसोसिएशननिफ्राय मा राहा लादों? एक्चुअली बियो थारैनो जोंनि गासै बर' हारिनि बेवहाय मैखोम हिसाबै जोंनि फरायसा आफाद जोंनि एक्स एनडिबि जोङो सावरायगासिनो दङ। बिनि बेलायाव एकर्ड इमप्लिमेन्टेशननि बेलायावहाय बेसेबां मोजाङै जों खामानि मावलांनो हायो जों बेखौ सावरायगासिनो दङ आरो मिजिंथिदों बेफोर गासैबो थाबैनो मोजांनिख्रुइ मोजांसिनावहाय जोङो खामानि मावलांनो हागोन। बेनिखायनो जों अरायसम गोख्रोङै बिनि राहा लामाखौ लानाय जादों सावरायलायनायनि गेजेरजों। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुआरियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान,
एस्टनिया, नेपाल, भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय सा9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।